गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं एसआइ जुनमनि राभानि थैनाय जाथायखौ लानानै रायजोआव दासिमबो सुबुंफोरनि खुद्रिसारनाया जोबनानै थाङाखै। जुनमनि राभानि नखरनो थार बिजिरनाय आरो गेबें संदाननांगौनि दाबि खालामनानै मैया खालाइगावआव 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों गोबां राभा हारिनि सुबुंफोरा। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दुलाराय राभा फरायसा आफाद, दुलाराय राभा साहित्य सभा, दुलाराय राभा जातीय परिषद, दुलाराय राभा महिला परिषद आरो राभा गण मंचनि जथायै बानजायनायाव जुनमनि राभानि थार बिजिरनाय नागिरनानै गोख्रों सोमावसारनाय जायो। खालाइगावआव खुंनाय बे धरना हाबाफारियाव मिरु आरसुनि लोगो नेहाथारि डक्टर सुभाष राभा, आरसुनि सोद्रोमा हरकान्त राभा, अदालगुरि राभा आइजो काउन्सिलनि आफादगिरि सरला राभा, अदालगुरि जिल्ला आरसुनि आफादगिरि मन्टु राभा आरो गोबां राभा हारिनि रायजो राजाफोरा जथायै सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गोख्रों होस्रिखावो। मैयानि बे खुद्रिसारनाय हाबाफारियावनो एबसु, एबिएमएसइउ, एमसिएलए प्रेस मोसाहारि, आसुजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लानानै हेफाजाब होयो। ओइचएसएलसि एबा मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै मोजां फिथाइ लानो हानाय फरायसाफोरखौ गुबुन बोसोराव बरायनाय बायदिनो कमल कुमार देरहासार बान्था राननो थाखाय देग्लायबो थि खालामनाय जादों। बे हाबाफारिखौ फैगौ मे दाननि 30 खालारखालि कक्राझाराव लानाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। 17थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि थाखाय सायख'जानाय फरायसाफोरनि मुं फारिलाइया जाबाय। सेथि मासि आवग्रिनो हादों सोरजिमाला सोरगियारि इउएन एकाडेमि बर्मानिफ्राय 95.33 जौखोन्दो मोननो हादों। नैथि मासि आवग्रिनो हादों ज्यति मोसाहारि इउएन एकाडेमि सिमेन्ट सापरिनिफ्राय 94.83 जौखोन्दो मोननो हादों। थामथि मासि आवग्रिनो हादों नबजित बसुमतारी पश्चिम बाक्सा मौजा हाइ स्कुल बाक्सा जिल्लानिफ्राय 94.50 जौखोन्दो मोननो हादों। ब्रैथि मासि आवग्रिनो हादों जितु नार्जारी मुसलपुर हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय 94.17 जौखोन्दो मोननो हादों। आरोबाव ब्रैथि मासिखौनो आवग्रिनो हाबावदों करिश्मा रामसियारि बाथौ आश्रम मेदाघाट बाक्सा जिल्लानिफ्राय 94.17 जौखोन्दो मोननो हादों। बाथि मासि आवग्रिनो हादों हादोरसा बर' इउएन एकाडेमि बिजनि चिरां जिल्लानिफ्राय 93.5 जौखोन्दो मोननो हादों। दथि मासि मोननो हादों गोरोबथा मोसाहारि बडलेण्ड एकाडेमि खुंग्रिं चिरां जिल्लानिफ्राय गासै 92.5 जौखोन्दो मोननो हादों। आरोबाव दथि मासिखौनो आवग्रिनो हाबावदों सुशान्त औवारी गेवलां हाइ स्कुल चिरां जिल्लानिफ्राय 92.5 जौखोन्दो मोननो हादों। स्निथि मासि मोननो हादों फेनस्टार ब्रह्म इउएन एकाडेमि रौता अदालगुरि जिल्लानिफ्राय 92.33 जौखोन्दो मोननो हादों। दाइनथि मासि मोननो हादों डली नार्जारी इउएन एकाडेमि कक्राझारनिफ्राय 92.17 जौखोन्दो मोननो हादों। गुथि मासि आवग्रिनो हादों रंगिना बर' इउएन एकाडेमि बरपेटा रडनिफ्राय 91.83 जौखोन्दो मोननो हादों आरो जिथि मासि मोननो हादों खोमथा गोरा बसुमतारी इउएन एकाडेमि सिमेन्ट सापरिनिफ्राय 91.67 जौखोन्दो मोननो हादों। बेसोरनोमोन देग्लायनि 17थि टप 10 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननो हागिरि फरायसाफोरनि मुं फारिलाइया। UPSC CSE 2022 नि रिजाल्टखौ फोसावनाय जाबाय। बेनिनो आसामनिफ्राय सा 6 बिजाथिफोरा बे आनजादखौ उथ्रिसार जानो हादों। बेनि मुं फारिलाइया फारियै मेयुर हाजरिका बिथाङा तेजपुरनि अल इन्डिया रेंक 5थि मासि मोननो हादों। MD इदुल आहमेद बिथाङा गुवाहाटीनि अल इन्डिया रेंक 298 मासि मोननो हादों। सहेलमतां बाइफे बिथाङा जनाइनि अल इन्डिया रेंक 619 मासि आवग्रिनो हादों। दिक्सा लांटासा बिथाङा दिमा हासावनि अल इन्डिया रेंक 664 मासि आवग्रिनो हादों। निवेदिता दास बिथाङा बजालिनि अल इन्डिया रेंक 848 मासि आवग्रिनो हादों आरो मानास जयति दास बिथाङा नामरुपनि अल इन्डिया रेंक 881 मासि आवग्रिनो हादों। अल आसाम गरिया मरिया देसि जातीय परिषदआ कक्राझाराव बिटिआर सरकारजों सावरायदों।
गुबुन गुबुन जेंनाफोरखौ लानानै अल आसाम गरिया मरिया देसि जातीय परिषदआ बिटिआर सरकारजों सावरायदों। बिटिआर ओनसोलाव थानानै थागिबि हारिजों समान समान मोनथाय मोनफानांगौ आरो गावसिनि हारिनि गुबुन गुबुन जेंनाखौ लानानै अल आसाम गरिया मरिया देसि जातीय परिषदनि मोनसे हान्जाया मैया बिटिआर सरकारजों सावरायदों। कक्राझारनि आलासि नब्लाङाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौ लोगो हमनानै माखासे जेंनानि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। सावरायनायनि गेजेरजोंनो गावसोरनि हारिनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बोस्रांना होनांगौनि थाखाय प्रमद बर'खौ खावलायो अल आसाम गरिया मरिया देसि जातीय परिषदआ। बे सावरायनाय हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे एमसिएलए माधव छेत्री, इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु नार्जारी आरो अल आसाम गरिया मरिया देसि जातीय परिषदनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।